हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों एसटी स्कलारशिपनि बागै माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंनि नैबे आसामनि ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय एसटी स्कलारशिपनि थाखाय माखासे गोनांथार आपडेटखौ जोङो दायो मिथिना मोननो हानाय जादों जेनेबा नोंथांमोना थांनाय नैबे एकाडेमिक इयार 2023-24 नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायाखै दा बिनिफ्राय एकाडेमिक इयार 2024-25 बिनिखौबो नोंथांमोना मोननो हायाखै एकाडेमिक इयार थांनाय 2025-26 निखौबो नोंथांमोना मोननो हायाखै दा बिनि बागैनो जोङो आसामनि नैबे ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो माखासे गोनांथार आपडेटखौ मोननो हानाय जादों दा बिनिखायनो बयबो नोंथांमोना दायो भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाबा मोजां मिथिना मोननो हागोन नैबे एसटी स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन हाया आरो जुदि नोंथांमोना मोनगोनबा बबे एकाडेमिक इयारनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन जिखियानो जाया मानो ओभारअल नोंथांमोना जोंनि नैबे एसटी स्कलारशिपनि स्टेटासखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन माबायदि दायो कन्डिशनाव जाना दं बेखौ दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दाख्लै बावै मोनसे भिडिअ लाबोनाय जादोंमोन जे जोंनि नैबे भारतनि ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रिनिसिम आरटीआई होनाय जादोंमोन दा बे आरटीआईनि रिप्लायाव मा होदोंमोन बिनि बागै आं नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जादोंमोन दायो जोङो आसामनि नैबे ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो दायो माखासे गोनांथार आपडेटखौ मोननो हानाय जाबाय दा बिनिखायनो बयबो भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो दानिया दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानैबो लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा नोंथांमोना बेखौ नुदों जानांगौ नै बे जाहैबाय जोंहा जिमेल फैनाय दा माने नोंथांमोननिफ्रायनो सासे फरायसाया माने जोंनि नैबे ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिसिम माने जिमेल खालामनानै बिथाङा माने मेल खालामनानै सोंहरनाय जादोंमोन दा बिनि रिप्लाइखौ बिथाङा मोननो हादों आरो दा नोंथांमोना नामखौबो नुदों जानांगौ ने नाथायबा आं बे फरायसानि नामखौ ब्लार खालामना होनाय जाबाय प्राइभेसिनि थाखाय दा बेवहाय नोंथांमोना नुदों जानांगौ नै बेहाय जोंहा लिरना होनाय दं 2023-24 गासैखौबो आं नोंथांमोननिसिम फरायना खोन्थाहरला अब्लाबो माने आं बेखौ फरायखांखाबाय नालाय दा बेनिखायनो आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसैल' दा बेहाय जोंहा एकाडेमिक इयार एबा फाइनान्सियेल इयारानो होन 2023-24 आव मात्र 50% फरायसाफोरल' स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हादों जाहैबाय जेसांखिनि माने भारत सरकारनिफ्राय ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनिफ्राय जेसांखिनि माने फैसा फैनाय जादोंमोन 2023-24 आव दा बे एकाडेमिक इयाराव मात्र 50% फरायसाफोरनोल' स्कलारशिपनि फैसाखौ होनो हानाय जादोंमोन माने नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामजोबदोंमोन एसटी फरायसाफ्रा बांसिनानो नोंथांमोना एप्लाइ खालामखाजोबो दा बेनिखायनो एप्लाइ खालामनायनि मादाव 100% फरायसाफोरनो होनायनि बिथोराव बिथांमोना मात्र 50% फरायसाफोरनोल' बिथांमोना नैबे स्कलारशिपनि फैसाखौ होनो हादों जाहैबाय 2023-24 एकाडेमिक इयाराव दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ मानि थाखाय होनोबा नैबे एसएनए एकाउन्टआव माने जोंहा मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनिफ्राय एसएनए एकाउन्टआवसो फैसाखौ सोना होयो नालाय जोंनि नैबे स्टेटआव दा बेनिखायनो बे स्टेटआव माने खम फैसाया फैनायनि थाखाय मिनिस्ट्रिनिफ्रायनो दा बेनिखायनो 2023-24 एकाडेमिक इयाराव 50% फरायसाफोरनोल' माने स्कलारशिपनि फैसाखौ होनो हानाय जादोंमोन दा बेनिखायनो नोंथांमोनाबो सोरबाल' मोननो हादोंमोन आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जादोंमोन दा बिनिफ्राय बेहाय आरो मा बुंबावदों दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै दायो पेन्डिं जानानै दं जाहैबाय जेनेबा 2023-24 एकाडेमिक इयारावथ' 50% फरायसाफोरल'सो स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हादों नालाय एप्लाइ खालामजोबनायनि बिथोराव दा बेनिखायनो 50% आरोबाव 2023-24 एकाडेमिक इयारनानो फैसाखौ मोननांगौ दङ दा बे फैसानि थाखायबो माने जोंनि नैबे आसामनि ट्राइबेल डिपार्टमेन्टआ माने मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनिसिम बे प्रप'जखौ हरबाय जाहैबाय जे फैसाखौ रिलिज खालामनांगौ होननानै एबा फैसाखौ जोंनि नैबे एसएनए एकाउन्टआव हरनांगौ होननानै माने प्रप'जेलखौ हरखाबाय मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनिसिम होननानै बिथांमोना बेहाय लिरनानै होदों दा बिनि बागैबो आं एसे नोंथांमोननिसिम बाथ्राखौ बुंहरबावगोन दा नोंथांमोना नायदो नै 2023-24 एकाडेमिक इयारावबो 50%ल' मानसिफ्रा मोनबाय फरायसाफ्रा मोनबाय 50% आरोबाव मोननांगौ दङ दा बिनिफ्राय 2024-25 एकाडेमिक इयारावथ' रावबो नोंथांमोना मोननो हाखायाखैनो बेहाय लिरना होनाय बायदिबा दा बिनिफ्राय 2025-26 आवबोथ' नोंथांमोना रावबो मोननो हाखायाखै बोसोरनैया जाबाय नोंथांमोना रावबो स्कलारशिपनि फैसा मोनैया एसटी स्कलारशिपनिखौ मात्र एकाडेमिक इयार 2023-24 आवल'सो एसे फरायसाफ्रा मोननो हाबाय माने 50% फरायसाफ्रा स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय जादों दा बेनिखायनो बोसोरथामानो जाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन फरायसाफ्रा नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोनैया नैबे एसटी स्कलारशिपनिखौ
दा बिनि थाखाय जोंनि नैबे माबाया आसामनि ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआथ' प्रप'जखौ हरबाय होननानै बेखौ बुंदों मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय मानो होनोबा सेन्ट्रेल सरकारनिफ्रायसो जोंहा फैसाया फैयो बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ दा बेबायदि जाहैबाय गासिबो बेनिफिसियार लिस्ट खालामनाय बे गासिबो प्रिपेयार जाखाजोब्बाय जाहैबाय 2025-26 थांनाय बोसोरनियाबो बे गासिबो जाबाय होननानै बिथांमोना बुंदों 2024-25 अफिसियेलि बेथ' जाखाबाय जानांगौ मानो होनोबा बेथ' सिगां फाइनान्सियेल इयारनि नालाय बिनि खामानियाथ' जाखागोनखा दा बिनिफ्राय 2023-24नियाबोथ' जाखाजोबनाय दा जिखियानो जाया मानो बिथांमोना रिकुवेस्टखौथ' खालामबाय प्रप'जेलखौथ' बिथांमोना हरबाय जोंनो फैसाखौ दायो आसामनि नैबे ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिसिम फैसाखौ हरनांसिगौ एबा SNA एकाउन्टआव स्कलारशिपनि थाखाय फैसाखौ हरनांसिगौ होननानै बिथांमोना प्रप'जेलखौ होबाय दा बेखौ नोंथांमोना मिथिनानै निस्सय मोनबाय जानांगौ दा बे बाथ्राखौ जोङो नायनो थाङोबा नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौथ' मोननो हागोन नाथायबा माब्ला मोननो हागोन बेसो बाथ्राया जानानै फैदों दायो 2023-24आवबो माखासे नोंथांमोना मोननांगौ दङ दायो 2024-25आव नोंथांमोना रावबो मोनखायाखै 2025-26 एकाडेमिक इयारावबो नोंथांमोना रावबो मोननो हाखायासै दा बेनिखायनो बे मोनथाम एकाडेमिक इयारनिखौ फैसाखौ हरजोबगोन ना बेखौ एसे चान्सखौ खम मोनलायलाङो आङो दा बेनिखायनो एसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय आरो बेनिफ्राय दाख्लै RTIनि रिप्लायाव जोङो मा नुनो मोननाय जादोंमोन जे जोंनि नैबे आसाम सरकारनि SNA एकाउन्टआव स्कलारशिपनि थाखाय फैसा एसे आद्रा दङ दा बिनि थाखायनो जोङो फैसाखौ हराखै होननानै दाख्लै मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सनिफ्राय जोङो RTIखौ नुनो मोननाय जादोंमोन नोंथांमोनानो आंनि भिडिअनि जै नुनो मोनखादों गासिबो फैसा एसे माबा आद्रा दङ SNA एकाउन्टआव जोंनि नैबे रायजो सरकारनि आसाम सरकारनियाव दा बेनिखायनो जोङो नैबे मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सआ फैसाखौ हरनाय जायाखै मानो होनोबा SNA एकाउन्टआव जुदि फैसा थायोबा एबा आनइउज फान्ड थायोबा जोङो नैबे फैसा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय फैसाखौ हरा होननानै RTIआव नोंथांमोना नुनो मोनखादोंमोन दा बेनिखायनो बेखौ नायोबा एसे साननो गोनां बाथ्रा जानानै दङ बोरै बिथांमोना खोथा बाथ्राखौ फिदिंगासिनो दङ दा बेखौ मोजाङै मिथिना मोननो हानाय जायाखै जोंनि स्टेट गभर्नमेन्टआ बुंबाय फैसा गैया SNA एकाउन्टआव दा बेनिखायनो जोङो स्कलारशिपनि फैसाखौबो 2023-24आवनो जोङो 100% सोजोबनो हाखायाखै मात्र 50% फरायसाफोरनोल'सो जोङो सोनो हादों होननानै माने नोंथांमोननिसिम रिप्लाइखौ होदों दा बेनिफ्राय 2024-25आव मोनासै 2025-26आव मोनासै दा बेनिफ्राय ओरैहाय जोङो RTIनि रिप्लाइखौ मोननो हाबाय जोंनि मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय जे SNA एकाउन्टआव फैसाया दङ जाय SNA एकाउन्टआव फैसाया एसे आद्रा थानायखाय माने आनइउज फान्ड थानायखाय जोङो मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सआ फैसाखौ सोना हरासै होननानै बुंबाय आरो दा उल्थां फाल्थां जानानै दङ ओरैहाय जोंनि आसामनि ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआ बुंदों SNA एकाउन्टआव जेबो फैसा गैला बेनिखायनो जोङो फैसाखौ हरनो हायाखै नैबे ST स्कलारशिपनि फैसाखौ दा ओरैहाय बुंबाय जोंहा सेन्ट्रेलनि मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआ बुंबाय SNA एकाउन्टआव आनइउज फान्ड दङ बेनिखायनो जों फैसाखौ हराखै मानो होनोबा आनइउज फान्ड थायोबा SNA एकाउन्टआव फैसाखौ हरनाय जाया बेबायदि नोंथांमोना RTI रिप्लाइखौ नुनो मोननाय जादों दा बेनिखायनो फिदिंला खालामगासिनो दं होननानै बेखौ बुंनो नांगोन आं सानो बेयो गोख्रैनो रिजल्भ जानांगौ आरो जोंनि ट्राइबेल माबाफ्रा मा होनो इन्टेलेक्सुवेलफ्रा जायफोर गिदिर बिबानाव दङ बिथांमोना माने एसे बेफोरनि सायाव नोजोर बोयोबा एसे मोजां जागोनखौ आं सानो जोंनि ट्राइबेल मानसिफ्राबोथ' दायो माखासे सिटआवनो दं माथो जेरै आसाम गभर्नमेन्टआवनो जा बे सरकारजों एसे आसाम गभर्नमेन्टआव थानाय माखासे जोंनि ST मानसिफ्रा जेनेबा सरकारजों एसे मोजां सावरायनांगौ आं बेखौ सानो बे माबाखौ प्रब्लेमखौ गोख्रैनो रिजल्भ खालामना होबा फरायसाफोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन मानो होनोबा सानना नाय नोंथांमोनानो एकाडेमिक इयार 2023-24आवनो मात्र 50% फरायसाफोरनोल' स्कलारशिपनि फैसाखौ सोना हरनाय जादों माखासे आद्रा थानाय 50%आ दिनैसिमबो स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायाखै 2023-24 एकाडेमिक इयारनिखौनो आरो बिनिफ्राय 2024-25 एकाडेमिक इयारावथ' रावबो फरायसाफ्रा आथोनाबो थाइसेबो फैसा मोननो हायाखै स्कलारशिपनि जोहै दा बेनिफ्राय नैबे पस्ट मेट्रिक स्कलारशिपनि खोथाखौ आं बुंगासिनो दङ प्रि मेट्रिकना जाहैबाय नैबे क्लास 9-10निसो दा बेनिखायनो पस्ट मेट्रिकनिखौ आं खोन्थाहरदों बेहाय दा बेनिफ्राय 2025-26निखौबो रावबो फरायसा आथोनाबो दिनैसिमबो मोननो हानाय जायाखै ST स्कलारशिपनि जोहै जोबोद फाल्थु जाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन बोसोरथामसो जाबाय बोसोरथामा जाखाबाय बोसोरथामसो नङा बोसोरथामा जाखाबायानोसै दा नै गोदान एप्लाइयानो जाबावसिगोन 2026-27 जोंहा एकाडेमिक इयारनि एप्लाइ खालामनाया नैबे जुलाइ मासनिफ्रायनो जोंहा एप्लाइ खालामनाया स्टार्ट जायो दायो जोंहा SC फोरनि थाखाय जाबाय दां SC फ्राथ' मालाय बिथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हादों नाथाय बे जोंनि नैबे ST स्कलारशिपनियासो मानो एसेबां फाल्थु जानानै दं दा बेखौ जों हमनाया जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दायो आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय सासे फरायसा नोंथांमोननिफ्रायनो माने बिथाङाबो माने मेल खालामनाय जादोंमोन जोंनि नैबे डाइरेक्टरेट अफ ट्राइबेल एफेयार्सनिसिम
ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिसिम जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम दा बेहाय बिथाङा नैबे जिमेलनि जे नैबे रिप्लाइखौ मोननो हानायखाय आं नोंथांमोननिसिम माने फरायसाया आंनिसिम खोन्थाहरनायखाय आं बेखौ नोंथांमोननिसिम भिडिअ खालामनानै बयनिसिमबो खोन्थाहरनाय जाबाय जाहाथे नोंथांमोना गासिबो मिथिना मोननो हायो दा बेनिखायनो आं दायो नोंथांमोननिसिम बुंहरनो हानाय जानाय नंला जे नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन दा जेब्लासिम जोंनि नैबे आसाम सरकारनि एसएनए एकाउन्टआव जोंनि नैबे सेन्ट्रेल सरकारनिफ्राय मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिफ्राय फैसाया फैयागौ मानि रिलिज खालामहरागौ मानि नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हानाय नङा नाथायबा बोरै जागोन बेयो आं हमनोनो हालाय नंला जेराव जोंनि नैबे सेन्ट्रेल सरकारनि मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सआ बेहाय बुंदों जेनेबा आनइउज फान्ड दं आनइउज फैसा दं एसएनए एकाउन्टआव होननानै बेखौ बुंदों दा बेबायदिबा बोरै फैसाखौ बिथांमोनाबो हरलायगोन बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा आरो गुलाय गुजाय जानानै दं होननानै बेखौ बुंनो नांगोन बियो गोख्रैनो जुदि रिजल्भ जायोब्ला जों एसटि फरायसाफोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन फरायनाय समाव स्कलारशिपनि थाखाय जोबोद गोनांथि जायो गोबां एसेबाबो माने मदद होयो आरो नोङो एफा मोनबाबो स्कलारशिप जायखौ नोङो एप्लाइ खालामबाय जेनेबा स्कलारशिप दं होननानै बयबो एप्लाइ खालामजोब्बाय दा एप्लाइ खालामखांनायनि उनाव बयबो स्कलारशिपनि फैसाखौथ' मोननो लुबैखागोनखा एसेबाबो आरो मदद होखायो फैसाफ्रा जेसांखिनि मोनो बे एसेबाबो मदद होयो दा बेनिखायनो जोंनि नैबे एसटि माखासे लिडारफोरा बिथांमोना माने एसे मोजाङै नैबे एसटि स्कलारशिपफोरनि सायाव एसे नोजोर बोयोबा मोजां जागोनखौ आं सानो बोसोरथाम जाबाय फरायसाफ्रा स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हायाखै एसटि स्कलारशिपनिखौ दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दानिया नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना होदो आरो बिनिफ्राय नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुंखौ नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरो दाख्लै नोंथांमोना आं भिडिअ होखांनायनि उनाव गोबांनो ससियेल मिडियायाव माने माबानायखौ नुनो मोननाय जादों नोंथांमोना बेफोरनि सायाव बाथ्रा रायलायनायखौबो आं नुनो मोननाय जादों जोबोद मोजांनि बाथ्रा आरो बिनिफ्राय आरोबाव नोंथांमोननिसिम बेखौ बुंबावनाय जादों दाथ' नोंथांमोना आरोबाव नुबावबायसो माबायदि कन्डिसना जानानै दं दा बेखौ नोंथांमोना गासिबो ससियेल मिडियायाव माने सोंखारिबानो जाबाय सरकारखौ जाहाथे जोंनि बाथ्रा बुंनायखौ बिथांमोना एसेबाबो माने खरस माने खोमासुनांगौ जायो दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों